डिस्क'आव मोनसे पार्टी सोलिगासिनो दङमोन जेब्ला हर गेजेराव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जादोंमोन जायनि जाहोनाव सुबुंफोरा सोमोनांदोंमोन आरो बिनि फिथाइ महरै सा 79 सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन। सुलुंनि बादिब्ला डमिनिकान रिपाब्लिकआव मोनसे नाइट क्लाबनि उखुम गोग्लैनायनि जाहोनाव बेयाव थानाय गोबां सुबुंफोरा जिउ गोमायो। 8 एप्रिलनि मोनायाव डमिनिकान रिपाब्लिकनि मोनसे नाइट क्लाबाव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय जादोंमन। राजथावनि सांतो डोमिंगोआव थानाय बे नाइट क्लाबनि उखुमा हरखाबै गोग्लैनायनि जाहोनाव सा 79 सुबुंफोरा जिउ गोमादोंमोन आरो सा 160 सुबुंफोरा जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। बायखोन्दा बाहागोनि सिङाव थाबथानानै थानाय गोबां सुबुंफोरखौ नागिरगासिनो दङ। जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। बेखौ फोरमायनाय जादों दि जाब्रबथायनि समाव क्लाबाव सा 500 निफ्राय 1000 सो सुबुंफोर दङमोन। इमारजेन्सि अपारेशन सेन्टारनि सामलायगिरि जुआन मेनुएल मेन्डेसआ बुंदों, हमदांना लानाय जादों दि बायखोन्दा बाहागोनि सिङाव थाबथाना थानाय गोबां सुबुंफोरा दासिमबो थांनानै दङ। मावख'आरिया बुङो दि बे जाथायाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि गेजेराव मन्टेक्रिस्टोनि रायजो बेंगिरि नेल्सी क्रुजआबो दंफायो। बिथाङा फोरमायदों दि नाइट क्लाबनि उखुमा गोग्लैदोंमोन जेब्ला मेरेंगु रोजाबगिरि रुबी पेरेसआ दिन्थिफुंगासिनो दङमोन। पेरेसनि सामलायगिरि एनरिक फलिन'आ बुंदों दि बिथांनि देंखोआरि हाबाफारिया समबार आरो मंगलबारनि हर गेजेराव एसे सम सिगां जागायदोंमोन आरो उखुमा 1 घन्टासोनि उनाव गोग्लैदोंमन। फलिन'नि बादिब्ला बे जाथायनि फिथाइ महरै पेरेसनि देंखो हान्जानि सेक्सोफनिस्टआ थैदोंमोन जेराव पेरेस आरो गुबुन सोद्रोमाफोरा जोखोम जादोंमोन। बिथाङा बुंदोंमोन बियो दान्दिसेनि गेजेरावनो जादोंमोन आरो गिबियाव आं सानदोंमोन दि बांग्रि फैदों। आं मोनसे खनायाव थांनानै आंनि जिउखौ रैखा खालामनो हादोंमोन होननानै बिथाङा बुंथिबावदों। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि चौकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाय होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाय होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा।